खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सौहैग्रोयो दानिया खोनासंलांदो गिबि खौराङाव दङ फिन आरोबाव फैफिनबाय कर'ना भाइरास भारतजों लोगोसे मुलुगनि गोबां हादरफोराव गोख्रैयै गोसारफिनदों कर'ना भाइरासआ Btr मुंनि कर'ना भाइरासआ हादरनि गेजेराव दासान्दि गोख्रैयै बारायगासिनो बलिउडनि सुपारस्टार अक्षय कुमारनि देहायाव कर'ना भाइरास सन्देरनायनि उनाव दासान्दि गोबां सुबुंफोरनि देहायाव बे भाइरासनि लैखोन सावस्रि बिफाननि सुलुं बादिब्ला गोदानै सोमजिनाय भाइरासनि लैखोनखौ मिथिनो हाबाय गोदानै सोमजिनाय Btr भाइरास सन्देरोब्ला सुबुंफोरा माबायदि जायो बिनि लैखोनफोरा जादों बे भाइरासआ सन्देरोब्ला सुबुङा लोमजानाय गगा मोननाय देहाखौ गुसु मोननाय गुजुनाय हां लानायाव गोब्रा जानाय खर' सानाय गोदोना सानाय जायो वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन आरो सावस्रि बिफाना बिथोन होनाय बादिब्ला Btr मुंनि गोदान कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि मोननोब्ला सुबुंफोरा साखाथिनि फाहामसालियाव थांनानै देहा नायजानांगौ आरो बायजोआव ओंखारनाय समाव खुगायाव मास्क गाननाया जोबोद गोनांथार होननानै फोसावदों। नैथि खौराङाव दङ बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां नेपालनि बर' आइजो रश्मि मेसखौ नेपालनि गोदानै थिसनजानाय गाहाय मन्थ्रि केपि शर्मानि लेङाइ नेहाथारि महरै थिसनबाय। थामथि खौराङाव दङ बरपेटायाव सासे ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। बरपेटा सहरनि पलिटेकनिक कलेजनि साखाथिनिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरि पुलिसआ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों पुलिसआ सिग्रोमनानै नितुल कलिता मुंनि सासे ड्राग्स फालांगिरि हमनो हादों। हरनि खाबुखौ लानानै फालांगि खालामनाय दायनिगिरिनिफ्राय 33 ग्राम ड्राग्स हमनो हादों पुलिसआ। ड्राग्स फालांगिरि खालामनायाव बाहायनाय AS-15U5602 नाम्बारनि बाइकखौबो पुलिसआ आवथायाव लायो। ब्रैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बालागावआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जायो। 75 बोसोर बैसोनि मंगल राय मुंनि सासे सुबुङा जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मंगल रायआ न' खाथिनि फुख्रियाव दुगैनो थांदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। जाथायथिलियाव पुलिस आरो SDRF हानजाया सौहैना मंगल रायनि जिउ गैयै देहाखौ फुख्रिनिफ्राय बोखांनो हायो। बाथि खौराङाव दङ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ अनसुंथाइ होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेसाफानि गामियाव थांनाय 31 मे 2024 इं अक्ट'खालि राजाराम नार्जारि 35 बोसोर बैसोनि आरो खोरोमसार नार्जारि 6 बोसोर बैसोनि फारियै बिफा फिसाज्लाया न' खाथिनि फुख्रियाव गब'नानै जिउ गोमादोंमोन। जिउ गोमालांनाय दुखुथिया न'खराव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ CM केयार फान्डनिफ्राय 25,000 रांनि चेक अनसुंथाइ हरदों। अनसुंथाइखौ मैया मोनाबिलि समाव UPPLनि फोसावदिं नेहाथारि हान्थिगिरि नार्जारिया दुखुथिया न'खराव थांनानै राजाराम ब्रह्मनि बिसि बड'मि नार्जारिनि आखायाव बे चेकखौ गथायनानै होयो। द'थि खौराङाव दङ दुखुगोनां खौरां पद्मश्री बान्था मोनगिरि कमला पुजारीआ रुंसारि जाबाय। आदब बिथिङाव गोसोखांथाव बिहोमा होनाय पद्मश्री बान्था मोनगिरि कमला पुजारीआ 76 बोसोर बैसोआव मैयानि सानाव रुंसारि जाबाय। बिथांजोनि रुंसारि जानायाव हादरनि गाहाय मन्थ्रि हादरगिरि आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा दुखु फोरमायदों आरो बिथांजोनि जिउमानि गोजोन सान्थिनि थाखाय इसोरनियाव आरज गाबदों। स्निथि खौराङाव दङ कामरुप जिल्लानि बक' ट्रिलसनाव सिनाय मोनै गोथै सह मोननाय जादों। जायगानि सुबुंफोरनि खौरां हरनायाव पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ बोखांनो हायो। थैनाय सेंग्रानि बैसोखौ 30 निफ्राय 32 बोसोर बैसोनि होनना आरो 4-5 सान सिगां थैनायनि सन्देह खालामदों पुलिसआ आरो दासिमाव थैनाय सुबुंनि गुमुरखौ मिथिनो मोननाय जायाखै। जाथाय जानाय जायगानिफ्राय गोथै सहखौ बक' पुलिस थानायाव लानानै थाङो पुलिसआ। दाइनथि खौराङाव दङ दुलाराय बर' हारिमु आफादनि 33थि गायसनथाइ सान फालिदों मिरु दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 मायथाइनि 20 जुलाइ खालाराव गायसनजानाय दुलाराय बर' हारिमु आफादा 33 बोसोर आबुं जाफैबाय। बेजोंनो लोब्बा लाखिनानै क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय मिरु दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों 33थि गायसनथाइ सानखौ फालिदों मिरु दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा। हाबाफारि बायदियै फुंबिलि समाव दुलाराय बर' हारिमु आफादनि फिरफिला बिरहोयो। आफादगिरि बिजय नेरसोन दैमारिया रुंसारिफोरनो बिबार बावजेनो। दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रजनि सरगियारिया गोजोननि फारौ बिरहोजेनो। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाइ सानाव एबसुनि लोगो गाहाय नेहाथारिया खौरांनि गेजेरजों मा बुङो भिडिअनि गेजेरजों खोनासंलांदो। आरो बे सानावनो दुलाराय बर' हारिमु आफादा 1991 मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन आरो दिनै फैयै फैयै 33थि बोसोर जाबाय।
आरो बिथांमोना बे गायसनथाय सानखौ गाजा गोमजायै फालिदोंमोन आरो बेवहाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै बाहागो लानानै बिराद गोजोननाय मोनदों आरो 33 बोसोर जानाय बे समसिम दुलाराय बर' हारिमु आफादा बर' हारिनि जि जौगा हारिमु बेखौ बिथांमोना जागायनायनिफ्रायनो दिनैसिम मोजाङै खामानि मावदों। बिनि थाखायनो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दुलाराय बर' हारिमु आफादनि साफ्रोम मावथि बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना आरोबाव बर' हारिखौ बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जि गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदोंमोन बे सिमांखौ मोगथां महर होनायाव दुलाराय बर' हारिमु आफादनि साफ्रोम मावथिमोना आरोबाव बांसिनै खामानि मावगोन आं बेखौ फोथायो। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे बाथ्राखौ गोथौयै फोथायो आरो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआबो जोंनो बेखौ फोरोंलांखांदों जे बर' हारिया गेरेमसा माहारि महर मोननांगौब्ला जों हारिमुनि जायफोर मावथिफोर बिथांमोन दङ बिथांमोना हारिमुनि बिथिङाव खामानि मावनांगोन आरो आबादनि बिथिङावबो जायफोर आबादारि आफाद दङ बिथांमोना खामानि मावनांगोन आरो साख्रि आवलाफोर दङ बर' हारिनि गेजेराव बिथांमोनाबो साख्रि मावनायनि गेजेरजों बर' हारिनि जौगानो थाखाय खामानि मावनांगोन आरो आइजोफोरखौबो दुलाराय बर' हारिनि आइजोफोरखौबो जौगाहोनो थाखाय आइजो आफाद दादोंमोन। बेबायदि मोजां मोनसे मेकानिजमनि गेजेरजों बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जोंनो मोनसे लामा होलांदों आरो बे लामाखौ जोङो मोजाङै संनानै बर' हारिखौ फैबाय थानाय समाव जोङो बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जि आद्रा सिमां नुनाय बेखौ मोगथां महरै जों जाफुंहोनांगोन। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा महरै गासै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, आबादारि आफाद, साख्रिआवला आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद गासै मावथि बिथांमोनखौ जोंनि जि सिमां जोंनि जि टारगेट बेखौ मोगथां महराव जाफुंनाय बयखौबो आङो खामानि मावनो खावलायहरबाय। आरोबाव जोङो मोनसे खोथाखौ जोङो फोरमायना मोजां मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव जोङो बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय सोलोंथाइनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय जों सोलोंथाइनि खामानि मावदों। आरोबाव मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा उन्दै उन्दै जोंनि खुदियाफोर जायफ्रा गामि गफायाव दङ बिथांमोनाव बिराद मोनसे टेलेन्ट दङ आरो बे टेलेन्टखौ जोङो बाहेरायाव लाबोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा एबार बड'फा FC मुङै बड'फानि मुङाव जों फुटबल क्लाब दानाय जाबाय आरो बे फुटबल क्लाबनि गेजेरजोंनो जोंनि जिल्ला आफादफ्रा अंडार-13 फुटबल जों होयो आरो जों मिरु हिसाबै एबार थामथि जागोन आरो जोंहा मोनसे बे थामथियाव गेलेनायनि गेजेरजों जायफोर जोंनि मोजां मोजां खुदियाफोर दङ बिथांमोननि टेलेन्टखौ जों बाहेरायाव लाबोनानै बड'फा FCनि गेजेरजोंनो जोङो आसाम फुटबल एस'सियेसनावबो जोङो मोनसे एक्सट्रायै एबसुनिफ्राय जोङो गेलेनो जों खाबुखौ मोननो थांगासिनो दङ आरो जों सानो बयबो जुदि जोंनि बर' हारिनि साफ्रोम बर'साफ्रा बिबान लानानै खामानि मावोब्ला जोंहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मआ जे सिमां नुनाय बे बारा गोजान गैला। ओंखायनो आं खनसेबाव गासैबो दिनैनि बे 33थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथायनि गेजेरजों साफ्रोमबो बर'साफोरखौ बयखौबो बिबान लानानै खामानि मावनो थाखाय आङो खावलायहरबाय। गोजोन्थों।